राजखान्थिजों बिसोर जेबो जेंना गैया गाग्राबो गैया फेरैनो गैया बेनिखायनो सरकारा जों सावरायनायबो मोनलिया दिनै भारताव गुबुन गुबुन जायगाफोरखौ गुबुन गुबुन ओनसोलफ्रावबो आलादा रायजो नागिरनानै सोमावसारनाय बेबायदि जायगाफोर जातिफोर दं विदर्भआव दं जेरै बुन्देलखंडआव आलादा रायजो नांगौ होननानै सोमावसारबोदों जेरै जोंनि खाथियावनो कार्बि आंलंआव आलादा रायजो कार्बि लेन्ड नांगौ होननानै बिथांमोना खुगा सुबाय थादों बे त्रिपुरिफ्राबो त्रिपुरा लेन्ड नांगौ होननानै थांदों मणिपुराव कुकि लेन्ड नांगौ होननानै हाला खालामबाय दावराव खालामबाय थादों खिन्थु प्रेक्टिकेलि जों नुदों बै ओनसोलफ्राव नांगौ आरो लाख मानसि बिथांमोना लामायाव ओंखारनो थोंजों आन्दोलन खालामनो हाया आरो बेनिखायनो बैफोर जायगानि आन्दोलनकारिफोरजों भारत सरकारा सावरायाखै दिनै बर'फोरजों सावरायगासिनो दं ओमफ्राय गेजेर सोमावसारनायखौ जों बन्द खालामनो हाया सावरायबाय बर'लेण्डआ जासिगोन होननानै जों गासिबो उन्दुनानै थागोन लोङै जायै आरो नागिरबाय जानाय नङा जों सोमावसारनांगोन आन्दोलन खालामनांगोन हिस्ट्रि खालामनांगोन राजा लामा होबथानांगोन राजा लामा ब्लकेट खालामनांगोन रेल लामा होबथानांगोन उखैहाबनाय आन्दोलन खालामनांगोन आरो बिनि गेजेरजोंनो जोंहा जे आंखाल दं जोंहा जे जेंना दं जोंनि मोनथायनिफ्राय जों वन्सित जादों सरकारा जोंनि लुबैनाय गांनायखौ सुफुंनो हायाखै बे बाथ्राखौ जों अरायबो भारत सरकारखौ मिथिहोनांगोन बेबायदि मोनबा बाथ्रा लानानै बे सुबुं दमाखौ खुंदों बेबायदि जों बिबुंथिगिरिफोर बुंलांबाय दुलाराय बर' फरायसा आफादगिरि बिथां बिथाङा गोबां बाथ्रा बुंलांबाय बेबायदिनो जों बर' समाजखौ मारैहाय साखोन सिखोनै लाखिनांगौ बोरै दावगानांगौ बेनि सोमोन्दै बिथाङा गोबां बायदि बिथिंखौ आं बुंनो थाङासै मात्र जों सोमावसारनाय जिहेतु जों आन्दोलनकारि संगठन सोमावसारग्रा संगठन बेनिखायनो सोमावसारनायनि बर'फोरनि मोन्थायखौ लानानै जिखिनि सोमावसारदों बिनि बिथिंखौ लानानै आं बुंनो सानो जों बर'फ्रा आलादा रायजो नागिरनानै 50 बोसोर सोमावसारबोबाय बे 50 बोसोरनि गेजेराव बर'फोरनि आलादा रायजोनि सोमावसारनायखौ बोस्रांनायनि उनाव मोननै सुक्ति जाबाय 1993 मायथाइयाव जाय सुक्तिनि गेजेरजों PSC होननाय बेबस्था होदोंमोन आरो 2003 मायथाइयाव मोनसे सुक्ति जाय सुक्तिनि गेजेरजों जोंनि BTC होदों खिन्थु नुबाय बे मोननैबो सुक्तियाव 5 दिननिफ्राय सिमाया बांबोआखिसै 5 दिननि सिमाव जाना थाबाय जिगुजौ मायथाइनि जि सुक्ति बेफोरो जेनेबा 5 दिननि सिमाव जाबाय जों आसा खालामदोंमोन बिनि उनाव जि सुक्ति जादों 2003 मायथाइयाव बेवहाय सिमाया बांगोन खिन्थु बाङासै मानो बाङासै बेखौ बै दैदेनगिरिफोरखौ बुंनो रोंसिगोन जोंनो नांगौ जिहेतु 5 दिननि सिमा जायोबा आधानि बर'फोरनो बर'लेण्डनिफ्राय गोजान जाना थाबाय बर'फोरनो खावरि जानानै थाबाय आरो जों बर' जातिफोरनि खावरि जानानै थानायखौ लुगैया बर'फ्रा मोनसे बेंखननि सिङावनो मोनसे न'खरसिम गासिबो थानांगौ जेसेबां हायो जों बेखौ लुगैयो आरो बिनि थाखायनो बै NDA 2005 मायथाइयाव आरटिआइजों सुक्ति खालामनानै भारत सरकारजों सावरायदों बे सावरायनायाव जोंनि दाबिखौ सोलियो जिहेतु जोंनि गुदि दाबियानो बर'नि गासैबो संगठनफोरनि दाबियानो संगठनफोरनि हारि बर'लेण्ड जानानै बुंदों जेरै बे एखे दाबिखौ जों लाखिनो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे दाबि बिबोदों बे संगठनफोरनिया आरो जों बेखौ लानानै थांनाय 14 बोसोर NDA सावरायबोदों जिहेतु भारत संबिजितनि आर्टिकल 2-3 बेबस्थायाव भारत सरकारा नांगौ जायोबायदि बारहायाव नारसिनोब्ला आलादा बानायनांगौनि बेबस्था दङ भारत संबिजितनि बेबायदि बेबस्था गैयाब्ला हयथ' जों दाबि खालामनो हानाय नङामोन खुगा सिरिनो हानाय नङामोन खिन्थु भारतनि संबिजितनि बेबस्था दंखायो जे सरकारा प्रयोजन जायोब्लानो आलादा रायजो बानायनानै होनांगौ बे बेबस्था दंखायो आरो बे बेबस्था लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि progressive people generation for the problem movement and able to get the role on it.
भारत सरकारखौ नारसिनबाय थानो जे भारत संबिजितनि आर्टिकेल 2(3) बेबस्था मथे आसामनि सा ओनसोल जिखिनि ओनसोल बर'फ्रा मैखोम हिसाबै कन्टिगुवास हिसाबै रायजो जादों बेखिनि ओनसोलखौ आलादा रायजो बर'लेण्ड जानो होनांगौ। सिगांनि मोननै सुबिदा जायाखिसै কিন্তু এইবার অন্তত বড়ি मैखोम एरियाखिनिया बर'लेण्डआव हाबनांगौ संतुष्ट सोलिनानै मोनसे दाबि खालामदों। इतिमধ্যে एनडीएफबीआ 5% दाखिनि आंनो बेनि गासैबो गामिफोरनि लिस्ट बबे गामियाव बेसेबां जनसंख्या दं बे गासैबो लिस्टखौ सरकार होबाय मेप आखिनानै आरो दिनै भारत सरकार बेखौ जोंजों सावरायनो थाखाय भारत सरकारा इन्टारभिउफोर जायो बिबानजों मिस्टार एडि माथुर बिथांजों डाटाफोर होबाय आरो बिथाङा बे डाटाफोरखौ नायनानै बुंबाय आरो इसिबां जुदि बर' संख्या दंमोनब्ला सिगांनि संख्या मारै बेखौ दालांखौ सरकारा आरो बेहायनो बिसोर बुंदों सिगांनि जोंनि दैदेनगिरिफ्रा बेबायदि डाटा सरकारनि साबमिट खालामाखैमोन मात्र संतुष्ट सोलिया जानो सोलियालागै बर'लेण्ड जानो होननानै दाबि खालामदों। दिनै बेखिनि ओनसोलाव बेसेबां बर' गामि दं बेसेबां बर' संख्या दं बबे बबे गामिया बर'नि बे गासैबो मेपखौ बिथांमोना क्लियारै होनो हायाखै आरो बिदिनो क्लेम खालामनो हायाखै। दिनै जों एबार होबाय जलाय बर' फरायसाफोरा नैबे प्रग्रेसिभ नैबे नामा ग्रुप आरो बेफोर जों गाव गासैनो बेखिनि डाटाखौ दिनै भारत सरकारनो होबाय आरो दिनै इन्टारभिउखौ जोबोद खुसि जादों जे बेबायदि डाटा थाबायब्ला बेबायदि ओनसोलनि जेसेबां हायो बर'लेण्डआव हाबनांगौ आरो बर'लेण्ड जानांगौ होननानै आंनिफ्राय असम सरकार भारत सरकारखौ नारसिनसिगोन होननानै बिथांमोननो जों प्रतिश्रुति होदों।